फट' भिडिअ ओमफ्राय फेसबुकनि थाखाय सोरबा सोरबा सोरजिखौ नायनो बिगासिनो दंमोन ओमफ्राय बुंगासिनोमोन आरो माला देखायगोन होननानै माइरङा दा उपाय गैया माने एकदमबारे हाफ्राबो एसे एनै गायलाबायथारदोंसै ना ओमफ्राय फिसाजोफोरखौ दोननानै फैथारबाय आरो ना फिसाजोखौ बिबैजो दोननानैबाबो खोथिया फुहैबाय जाखिनि एसे दं माइब्राखौ गायग्रोयोनो माइब्राखौसो एडभान्स गायगोन नै बा गासैबो जाथिखौ उनाव गायदोनसै आंथ' सानबायमोन देग्लाय ओंखाम मोनजागोन ना मोनजाला होननानै खिन्थु नैबेफोरबायदि दै 1 घन्टा लायै नसेयाव ओमफ्राय बिदि लायै जोंहाना ससे थांबाय आरो दा एसे गायनो मोनसिगोन बाराबो गायनो मोननाय नङा दा नै बे दै थांगासिनो दं ना बे दैखौ बै सासेया लादों दा 1 घन्टा लाखांनायनि उनाव आरो दस्राया लागोन आरो बेनिफ्राय बिदि फैयै माने लालांबाय थागोन आरो बयबो सानसेयाव बहुद खस्थ' जायो सान हर नेनांगौ जायो होमबासो दै मोनगोन नङाबा नों दै मोना माने अखानि दैया अखाबोथ' हाखायाखै नालाय अखाजोंसो गायोमोन खिन्थु नै देग्लाय एकदम कार्बि गामिनिफ्राय लाबोदों बेखौ कार्बि गामिनिफ्राय लाना फैदों बिदि ड्रेन बानायनानै दा बिदिनो सान हर नेयै एसे दै मोनबाय जोंनिथिंजाय गायसिगोन आरो नोंसानि ना बाप्लु गायदो नोंसानो फैसानो लास दैया 1 घन्टा ना 1 घन्टा एसे थांनो मोनथ'ला दा दैया हाजिरा लाबानो जायोना नोंसा बा बोखांखांबाय आङो दा लाना थांदोंसै बेखौ 7ताल' दं मोनसे साइडआव लामाफ्राबो देन्जार दैसा सेरसे बेरायनांगौ सफैबाय र' सोरनि फिसालाफोरा इफोरलाय हा माजांबा ना दुगैनो हा माजांबा रिमजिमा जोंनो माबा मोनसे लाना फैबाय दा रिमजिमनि आइ दं रिमजिमनि मादै दं दा आंबो खोथियाखौ रोगागोन होनदोंमोन ना रोगानानै दोनना फैखांबाय आङो ओमफ्राय जा मोननैसो आखानैसो फुदोंमोन बै दैयाव दोनना फैबाय माने राना बायदि आरो बेयावथ' दै गैखाया नों मा लाबोदों फैलाय रिमजिमा दा जोंनो मा लाबोखोथाय हा मा लाबोदो हा थान्दा दै आरो मा लाबोदो थान्दा दै आरो मेथाइ दै बोखांनोनो हाला जाम्बिया आइजा दाखिरि फैलायदो सोरबा ताकल' नुनायखाय खानायालाय ओरैनोखा ना सिनना होनाय होनना सोंदो सोरबा नायनो गोसो जाबाय खोमा बुहुत मानसिफ्रा कमेन्ट खालामगासिनो दाखालि बयनिफ्रायनो माबायाव दगमका थांलाय फुलुनि थांलाय आरो जा बखलिया थांलाय फैलाय जागासिनो होमबाबो बेमारा हामाखै जों दा माने हस्पिटालावसो फैदों आरो हस्पिटालाव फैयाखै हस्पिटालावबाथाय बिराद खामानि गोबाव लायो प्रसेसफ्रा ओंखायनो फार्मासि बेयाव फैदों आरो फार्मासियावबाथाय थाब जायो खामानिफ्राबो ओमफ्राय हस्पिटालाव फैबाथाय बिराद गोबाव जों जा लाइन जानांगौ आरो रिपर्टफ्राबो बारा मोजां होनो नागिरा ओंखायनो दा फार्मासि फैदों हस्पिटालावबो थांखांबाय खिन्थु सेमानो रिपर्टआ मास मोननै जाबाय मोनसे बेमारानो हामाखै दा ओंखायनो थांगासिनो जों दा आरो पेट्रल दगमका दा बन्द बाजाराव थांबाय खोमा दिनै जादिया दहाय खुलिदोंमोन दा डाक्टरानो गैया जेराव फैदोंमोन आरो ओमफ्राय दा मा खालामनो उपाय गैया दगमकानि चेम्बाराव ना डेन्जार बिल गाखोखायो खिन्थु प्राइभेट नालाय सरकारिफोरनि बायदि नङा गोगोम थांखायो मोनसे मुलियानो 1200 1000 ओरै जाखायो आरो ना डेन्जार खारखायो दा थांफिनबाय थादोंसै मा खालामनो आरो उपाय गैया दा समाबो 2टाल' जादोंमोन जानायालाय दा मोनायावसो फैगोन नोबा
दा मोनाखौथ' जों नेबाय थानो हानाय नङा नालाय Dokmoka Dokmoka yang मोनफैबाय नै गारियानो गारि jam एकदम दा जों बेलेग डाक्टरनावसो थांसै गारियानो jam लामा दं सासे जाय डाक्टरनि माबायोना फैयोना बे डाक्टरनियावनो फैबाय थानांगौ माने जेरै गारि इन्जिनफोर बायदि आरो नों जुदि माबा मोनसे गारिखौ जुदि जाय मिस्ट्रिनो फाहामहोयो माने ग्रेसाव फाहामहोयो मेकानिकनो बेनोनो हैबाय थानांगौ ओमफ्राय डाक्टरफ्राबो बिदिनो सासेखौनो हमबाय थानांगौ गोदान हमबाय थानाङा लामायानो जि हामा गाज्रिथार लामायानो बायला बैलि जानाय नंला खोमालै जेरावबो डाक्टरखौनो मोनला जोंना हा इजाबो गैया होनदों ओरैनो फायगारबायल' बैसोर कार्बिफोरा जोंखौ लिंहरदोंमोन क्रिकेट गेलेनो दिनै 18 खोमा ना 19 तारिखनिफ्राय खेलदों 19 तारिख 20 तारिख जों गेलेबाय थायोना क्रिकेट गेलेबाय थायोना ओंखायनो कार्बिफोराबो सिनायजोबो माने खेल होग्राफोरा ओंखायनो लिंहरो आरो जोंखौ मैयाबो दाखालि कल खालामगासिनोमोन आंनो दा जोङो लामायाव लाखिथ'बाय बेनिफ्राय बेयाव माखासे माने फट' लागोननो आरो सोरजिजों सोरजिनि बिमाजों ओमफ्राय दा दे फै फट' भिडिअ ओमफ्राय फेसबुकनि थाखाय सोरबा सोरजिखौ नायनो बिगासिनो दंमोन ओमफ्राय बुंगासिनोमोन आरो माला देखायगोन होननानै दा देखायनोबो बोरैबा गिनाय नाङो आं नोजोर होननाय बुस्थुखौ बिराद गिनाय नाङो माने नोजोर नांजानो गियो ओमफ्राय जेबो नंला दे माबायाव फार्स्ट देखायगोन इउटुबावनो देखायनायालाय फार्स्ट फेसबुकावथ' जों भिडिअ होबाय थायो नालाय ओमफ्राय फेसबुकाव नायनाया लाख भिउस थाङो खिन्थु फल' खालामना लायाना फेसबुकाव बांसिन ओमफ्राय फेसबुकजों आरो इउटुबनि अडियेन्स बेलेग जाखायो बुस्थुफ्रानो साफा ना ओंखायनो माने इउटुबनि अडियेन्सआ बेलेग ओमफ्राय फेसबुकनि अडियेन्सआ बेलेग दा इउटुबनिफ्रायसो जोंखौ सिनायदों फेसबुकावथ' ओरैनो गोबां मानसिबो नुयो र' माने लाख बिदि मानसिफ्रा नुबाय थायो थेवब्लाबो इउटुबाव फार्स्ट देखायग्रोगोन आरो जों देखायनो गोसो दंबा ना थ' थांबाय थानोसै फट' थाब साफायना लादोंसै जिरायला बायलायजा फैना नोङो आंनि सिगाङाव फै चिकेन चाव बहुत गोबाव जाबायना चिकेन चाव जायो लांगोनायाव दा जादोंसै जों हस्पिटेल बानायगोन होनना बुंदों बै बिल्डिंखौ बिराद गिदिर खिन्थु मा जाखो नांगोन चिकेन चावब्रा जाना नाय जाबाय उदै बुंदिया ना नांबावगौ मम' लांदोंसै नो जाहैदोंसै चिकेन पक'रा चिकेन चावमिन मम' एसे गोथाव दा जों लांहेरनि मिस्टल जानो नागिरदों आंबो बिराद मोजां मोनो ओंखायनो जायो इनखौ बिरादनो मोजां नाङो आरो बोरैबा बानायनो रोङोलै मानसिया ना अखाबो थाइफ्रिगासिनो होमबानो गोथाव जायो बेनिफ्राय जों न'आव सफैबायमोन खिन्थु आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला जोंना बेगानो थाबोबाय जायबा जों चावमिन जादोंमोन ना बे दखाना थाबोबायनो आरो थांनानै आं लाना फैफिननोसै माने आं आरो रिटार्न थांफिननांगोन आरो बेखौथ' भिडिअखौ आं बारा गोबाव खालामना नोंथांमोना सोरबाफोर मोजां मोनबाय बायदोंब्ला एसेबाबो जुदि मोजां मोनदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे जों 1 लाखआव सौहैयो